बेयाव फैनानै मा रोखोम बिनि थासारिखौ नायगिदिंनानै सारेसर बिलनि थासारिखौ थासारिखौथ' आङो गिबि खेब फैदों आरो मालाबाबो फैफेराखैमोन दिनैनो गिबि खेब बिराद मोजां नांदों बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै नोंथाङा दिनैसिम बेयावहाय आंखौ बिथां सुबर्न बसुमतारी आदा बिथाङानो आंखौहाय फिल्म इन्डास्ट्रियावहाय लाबोजेनदोंमोन बेनिफ्रायनो आङो बे सावथुन मुलुगावहाय आगान सुरनाया जागायजेनदोंमोन। मागो फोरबोनि माबाफोर मेसेज होनांगौ नामा रायजो राजाफोरखौ? मागो फोरबोनिथ' बयनिसिमबो मेसेज होनांगौथ' गैया बयनिसिमबो उइस खालामहरबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय। दा बे समाव गिबि गिबियावनो आं नायगिरि बिथांमोननिसिम मागो दमासिनि जासिबाय आरो लोगोसे नोंथांमोन खौरांगिरि गासैनिसिमबो मागो दमासिनि जासिनाय जाबाय। बे समाव देग्लायहाय जोंनि सारेसर बिल इकोटुरिजम ससाइटिनि बान्जायनायाव देग्लाय नैथि खेबनि थाखाय जों सारेसर बिल बान्जायदोंमोन आरो बे प्रजेक्टआ देग्लायहाय नैथि खेब जाबाय। देग्लायबो थांनाय बोसोरनि बायदिनो खुब गाजा गोमजायै बयबो बाहागो लाफैदों। संनाय खावनाय बादायलायनायाव बाहागो लादों आरो आर्ट कम्पिटिसनावबो बाहागो लादोंमोन। लोगोसे माखासे गेलेनाय बादायलायनाय जादोंमोन बे बादायलायनायाव बाहागो लानाय जादों। दा दिनैहाय देग्लायनि नैथि खेबनि थाखाय जे सारेसर बिल इकोटुरिजम ससाइटिखौ बान्जायनाय बे माध्यमजों नैथि खेबनि थाखाय देग्लाय जिहेतु बे हाबाफारिखौ लादोंमोन बेवहाय दिनैहाय नैथि सान गेवलांमेलजों लोगोसे दसे समनि उनावनो हारिमु मोनसे दिन्थिफुंनाय जादों। बेहाय गोबां जोंनि आर्टिस्टफोरखौ बाहाय बाहागो लाफैदों। ओनसोलनि मेथाइ खनगिरि मोसागिरि गोबां बाहागो लाफैदों। दा बेनिखायनो गासैबो बाहागो लागिरि आरो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय बेथ' जोंनि बिटिआर एकर्ड दंमोन बर'नि सानथौनि गोरोबथा बे गोरोबथायाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे सारेसर बिलनि सेरावनो मोनसे इकोटुरिजम पार्क जानायनि मोनसे बाथ्राखौ खिन्थु बे सुक्तियाव दंफाखायो आरोखि गथिखे बेखौ जों जागोन होनना जों आसा खालामदों। दा बेवहाय हा एल'टमेन्टनि जे बेबस्था दंमोन बे अलरेडि बेनिफ्राय मोनसे प्रप'जाल थांदोंमोन नाथाय हाया खम जायो होननानै 100 बिगानि खम गासै 65 बिगासोल' मोननाय जादोंमोन नाथाय बिनिफ्राय बांसिन नांगौ होननायावहाय दा काजलगाव आटागुदाझार द्वितीय खन्ड पार्टिजोंल' लानाय जादोंमोन। दा आटागुदाझार द्वितीय खन्ड तृतीय खन्ड चतुर्थ खन्ड मोनब्रै खन्डनिफ्राय लानांगोन प्रयजन जायोबा आटागुदाझार पार्ट 1निफ्रायबो माने प्रथम खन्डनिफ्रायबो बेखौ लानाय जागोन। दा ओंखायनो हाया जिहेतु जाखागोन जेरैखि जाया हानि दा परिमाना एसे खम जानायखाय बे एसे बेक जाथ'दों होननानै जों मिथिनाय जादों। दा इमिडियेटलि जों बे हाखौ थिग खालामनायनि थाखाय जों अफिसाव एसे जगाजग खालामनाय जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।